खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। आं गिबियावनो लानि सानसेयारि बड'लेण्ड इंखं बेहाय गिबियावनो मैया जोंनि आइजो रां बिफाननि मन्त्रि अजन्ता नेउगा जि बाजेट दाखिल खालामदों बोसोरनि थाखाय बियो होजादों ओरैहाय बिनिफ्राय बेहाय बाजेटाव मोजां मोजां मोन्थोर दङ, मोजां रादाय दङ। बेनिफ्राय रादाबथारनि मादाव ओरैहाय बिटिसिनि 2600 कौटि रां जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। राकेश ब्रह्मआ बे खोथाखौ बुङो। बिटिसिनि 2600 कौटि रां जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिनिफ्राय बिजनियाव गोबां बिबांनि ड्राग्स हमदों। आरो मोनसे रादाबा जाबाय कर'ना भेक्सिनखौ लाना सदनाव दावराव, बेलासे 3 रिंगासिम दोनथ'नो गोनां जादों बाजेट जथुम। बाजेटआनो जाथों बा मायानो जाथों सदनफोराव आयेन आफादफोराव दावराव दावसि जाखायो, बेरेखा हान्जानिया होसिख्रावो। दा मैयाबो अजन्ता नेउगा जेब्ला गावनि रां बिफाननि बाजेटखौ होदोंमोन अब्ला जोबोद दावराव खालामदोंमोन, जायनि थाखाय 3 बाजिसिम आयेन आफादखौ दोनथ'नांगौ जादोंमोन। बेनिफ्राय जाबाय आइपिआर बिफाननि मावखुलियाव 91,36,000 रांजों लुफुंनाय सावराय जथुम नब्लांखौ बेखेवदों। बे क'क्राझारनि रादाब। बेनिफ्राय जाबाय मा गोजौ बिजिरसालिया जेब्लासिम थांखि लाया अब्लासिम ग्रेस लानानै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनलाइ होथ'नाय नङा। प्रमद बर' बिटिआरनि CEM। बिनिफ्राय जाबाय बिजनियाव दुलाराय आसाम ओंखाम संग्रा मावथिफोरनि आफादा सोमावसारदों। बे मैया बे जानानै थांदों। बिनि उनाव रादाब दङ जोंनि आखायाव नैबे गेलेनायजों देहाखौ गोख्रों लाखिनो हायो, राकेश ब्रह्म EMआ बुंदों। वर्ल्ड आर्चारी युथ चेम्पियनशिप 2021 आव बकाघाटनि बिशाल शर्माया जायगा मोनदों। बिनिफ्राय भारत आरो इंलेन्डनि गेजेराव गेलेनाय मोनबा टेस्ट सिरिजनि 4थि मेचखौ 60 रानजों देरहानानै इंलेन्डआ सिरिजखौ गावसिनि दखलाव लानो हाबाय। बिनिफ्राय गसाइगावनि सान्तिपुराव मासे मैदेर फिसा थैदों। जखम जानानै थैनायनि सन्देह खालामदों हाग्रा बिफाना। मायावबा जखम जादों आरो बोरैबा। बेनिफ्राय बिटिसिनि जुनार फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ आइजोफोरनो दाउ, हांसो, बोरमा राननानै होदों। आरोबाव मोनसे सरकारि फरायसालिखौ जर'खा जिरायसालि महर होदों। सोरखारि फरायसालिखौ जर'खा जिरायसालिनि महर होदों। बिनिफ्राय माजरौमारि गामिया दैमाजों हा खुरखाजानायनि जाहोनाव अलखदाव गोग्लैदों। बेखिनियानोसै इंखं रादाब बिलाइनिफ्राय
दिनैनि रादाबा बाजेटजोंनो बुंफबदों जों बाजेटखौ बुंफुंजोबनो हायाखै दानिया जों लादों अग्रदूत रादाब बिलाइ बेहाय होनदों मा बहु प्रतिश्रुतिरे भरा बाजेट अजन्ता नियोगनि जे मैया दैखांनाय बाजेट बे बाजेटआ गोबां रादायजों बुंफबनाय दा बहाय 566.2 कौटि टाकानि बाजेट खाथि बाजेट बेनिफ्राय मोनसे दङ बे बाजेटआव तामुलपुरखौ जिल्ला दानायनि प्रस्ताब बेनिफ्राय गोदान दिल्लीयाव आसाम हारिमु प्रजेक्ट सा बागिसानि मावथिफोर बा लेबारफोरनि लाइनाव लोंग्रा दैनि टेप गंबा सावस्रि सोलोंसालि कलेज बानायगोन बे बानायनायनि प्रस्ताब आरो बेनिफ्राय फैबाय गधन संरक्षणर बाबे बाजेटत प्रस्ताब बाजेटआवनो मोसौ दोहन रैखा खालामनो थाखाय बाजेट हमदों बेनिफ्राय नतुनकै अतिरिक्त कर नलगाखै दरिद्र आरो मध्यबित्त बृहत हका गोदान कर गोदान टेक्स जाबसिनना लासिनो फजवा लासिनो गोरिब गुन्द्राफोरखौ आरो गेजेर थाखोनि मानसिफोरखौ गोबां राहाय माबा होदों हां मोनहोनाय खालामदों बेनिफ्राय प्रबन्धकारि हताकजनक आख्यादि बाजेटक लय हरब হৈ उठिल बिरोधी बेरेखा हान्जानि एमएलएफोरा बेखौ देखांनाय लोगो लोगो बाजेटखौ होसिख्रावदों आरो बुंदों मा बे बाजेटआ प्रबन्धनाकारि माने थगायसुला फाव फान्दायसुला बेनिफ्राय बेयो हाथास गोनां बेनिफ्राय बेयो माबा मानसिनि बेरेखा सुबुंनि बिदि होनदों प्रतिखेतक लय हाखक बिरोधीर तीव्र बादानुबाद भेक्सिनखौ लानानै मन्त्रि आफादनि बा जाय सासनगिरि बिसोरनि आरो बेरेखा हान्जानि एमएलएफोरनि गेजेराव नांलाय खमलाय बेनिफ्राय विभिन्न स्थानाव साংবাদিক साहित्यिक कनकसन डेकार अपजात दिन पालन जे कनकसन डेकानि जाय बिराद मुंदांखा रादाबगिरि मेलेमजिबि बिनि जोनोम सान फालिदों मैया बेनिफ्राय बृक्क दालालर द्वारा प्रतारित হইছে বহু लोक जे बै गिला बेबसा खालामग्रा दालालफोरजों गोबाङानो थगायजादों मैयाबो बुंखादों जुदि 4 लाखआव फानदोंबा 2 लाखल' बेनो होगोन आरो बाखि माखाया गावसोर राननानै जानाय बिनि उनाव फैबाय जोङो मोनसे रादाब बे जाबाय गुलि सलुआथ पुलिसर अकयमेन्टार परिचयनि दुस्तफोरखौ गुलि गावनाया बे पुलिसनि अलसियानि सिनायथि नामा नेरसोन नामा बिदि ओमफ्राय सुजुथायाव दङ तालिबानर पुनर उत्थान आफगानिस्ताननि रादाब बियो बेनिफ्राय जोङो फैदिनि उनथिंजाय बे T20 विश्वकपर एके ग्रुपत भारत पाकिस्तान T20 वर्ल्ड कपनि ग्रुपिंआव मोनसे ग्रुपआवनो भारत आरो पाकिस्ताना गोग्लैदों बिनि उनाव टकिय'त उपस्थित महिला भारोत्तोलक मीराबाई चानु जोंनि जे अजन दैखांग्रा आइजो टकिय'आव गेलेहैदों टकिय'नि अलिम्पिकआव गेलेनो थांदों बे मीराबाई चानुआ मैया सौहैबाय बेखिनियानोसै मोनसे आरो होनदों मा शिक्षा खण्डत दुर्नीति सह्य करा নহ'ব बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिव मेम्बार प्रमद बरुवा बे खोथाखौ बुंदों जे सोलोंथाइ थिलियाव
इसेबो दुर्नीतिखौ सहायनाय जानाय नङा जिर' टलारेन्स बे बुंदों। बिनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांसै। बे जाबाय असमिया प्रतिदिन। बेहायबो बे बाजेटआ दङ। ओरै होनदोंहाय राज्योर प्रथम गराखि महिला वित्त मन्त्री बाजेटर प्रतिश्रुतिर समाहार रादायजोंनो बुंफबनाय गिबि आइजो रां बिफाननि मन्थ्रिनि जि बाजेट दाखिल खालामनाय अतिरिक्त करबिहीन 566 कोटिर घाटी बाजेट घाटिया बेसेबां 566 कौटि थाखा। बिनिफ्राय नाथाय मा उफेरा खाजना गैया बा उफेरा कर गैया, टेक्स गैया। बे इनिफ्राय जादों मा नैबे रादाबा अरुणोदय आसনের धन 3000 নহয় 1000 लैहे बृद्धि। रोजाथाम बारायाखै अरुणोदयनिखौ 1000सेल'सो बारायदों। बिनिफ्राय गुवाहाटीर पुरनि पाहारबाखिक माटिर पट्टा प्रदान करिब सरकारे। गुवाहाटीनि पाहारफोराव जायफोरा आगोलनो न' लुनानै दं बिसोरनो हानि पट्टा होनाय जागोन आरो गोदानफोरखौ एभेक्सन खालामनाय जागोन होननानै बुंदों। बिनिफ्राय बाजेटर ऋणर बजार तथ्य दाखिल नकरिले वित्तमन्त्री बाजेटखौ होदों नाथाय बेसेबां दाहार दङ बेसेबां सुख'नांगौ दङ बेखौ हले खोन्थायाखिसै। बिनिफ्राय जाबाय मा অনলাইন শিক্ষাৰ সুবিধাৰ্থে নৱম দশম শ্ৰেণীৰ 8 লাখ শিক্ষাৰ্থীক দিব স্মাৰ্টফোন। बे प्रभिन्सियेल स्कुलफोरनि फरायसाफोर जायफोरा 9, 10 आव फरायनायनि दङ बिसोरो अनलाइन क्लासनि खाबु लानो हानायनि थाखाय बिसोरनो स्मार्ट मोबाइल फन होनाय जागोन, एन्ड्रइड मोबाइल फन होनाय जागोन आरो बेनो। बिनिफ्राय होनदोंमा देखर तुलनात असमबासीर जनमुरि आय 23,468 टका कम। बे किन्तु गाज्रि खोथा दुखुनांथाव जे सारा भारतनि रुजुजखायाव आसामनि सासे मानसिनि आया 43,468 रां खम। बेसेबां खम आसामनिया ते जों बहा आवगायलांनो हानो। बेनिफ्राय ओरै होनदों गुजरातत 1100 कौटिर बहुकिता प्रकल्प मुकलि। गुजरात जाय नरेन्द्र मोदीनि हादोर रायजो बे रायजोआव 1100 कौटि थाखानि प्रजेक्ट बेखेवदों। गांधीनगर स्टेशनर ओपराव पंचतारका हटेल उद्घाटन मोदीर। गांधीनगर स्टेशननि सायाव मा बा हाथरखि थरबानि हटेल नरेन्द्र मोदीया बेखेवदों। बिनिफ्राय जाबाय महाराष्ट्र हेलिकप्टार दुर्घटना पायलटर मृत्यु। महाराष्ट्रआव हेलिकप्टार एक्सिडेन्ट जादों आरो बेहाय पायलटा थैदों। बिनिफ्राय बांलादेशत सन्त्रासबादि फासि जोंनियावलाय बहा होदों नाथाय बांलादेशआव थिउरियाखौ फासि होदों मैया। जामातुल मुजाहिदीन बांलादेश होननाय थिउरिया हान्जानि सासे थिउरिया सोद्रोमा आसादुज्जामान पनिरखौ फासि होनाय जादों। बिनिफ्राय दङ केन्सारक लय अधिक अध्ययনৰ आश्वास स्वास्थ्य मन्त्री। जोंनि स्वास्थ्य मन्त्री सावस्रि बिफाननि मन्त्री केशव महन्तआ बुंदों मा केन्सारखौ लानानै गोबां स्टाडि खालामनायनि राहा लादों। फरेन्सिक परीक्षात मृतदेहत अलाल अभियुक्त पाठा DNA। आच्छा फरेन्सिक बै जे 9 बोसोरनि हिन्जावसा भुरागावनि हिन्जावसाखौ सासे बोराइया 65 बोसोरनि बोराइया जिनाहारि खालामदों बुथारनानै। बै गथ'नियाव DNA खौ टेस्ट खालामदों। बेहाय पाठानि जिनाहारि खालामग्रा बोराइनि लांसुनिया बोराइनि DNA हमनो मोनदों। ताने खोथाया नंगौ आरो অভিযুক্ত গোপাল গৌর গ্রেপ্তার বৰপেটাৰত আৰক্ষীৰ। মাজবাটৰ যুৱতীক হত্যা কৰিছিল নয়ডাত। মাজবাটনি সাसे सिख्लाखौ
बुथारदोंमोन दिल्लीनि नयदायाव आरो बे मानसिया जाबाय गपाल गौर बेखौ हमनो मोनबाय। बेनिफ्राय जाबाय मा तृतीय ढौर সম্ভাৱনালৈ লক্ষ্য ৰাখি অধিক সতৰ্কতা অৱলম্বনৰ আহ্বান প্ৰধানমন্ত্ৰী। যেনে गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ कर'ना भाइरासनि थामथि दोहौ फैगासिनो दं होननानै बयखौबो सांग्रां जानो थिनदों। बयबो जेन माबाखौ एसअपिखौ मानियो। बेनिफ्राय जाबाय उद्बोधनी अनुष्ठानाव अतिथिर संख्या मात्र 1000। टकिअ अलिम्पिकआव जे बेखेवनाय बा ओपेनिं सेरेमनि बे ओपेनिं सेरेमनियाव मा रोजासेल' आलासि नुजाथिनो हागोन। बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांनोसै। बे जाबाय नियमिया बार्ता। नियमिया बार्तायाव दङ प्रतिश्रुति पुरनर बाजेट खालि रादाय नैबे नियमिया बार्तायावबो बेखौनो होनदों आरो যে বিত্তমন্ত্ৰী অজন্তা নেওগৰ বাজেটত নতুন আঁচনিৰ চমক। পলাশবাৰী শুৱালকুছিৰ মাজত ব্ৰহ্মপুত্ৰৰ ওপৰত নতুন দলং, দিল্লীত সাংস্কৃতিক প্ৰকল্প। অজন্তা নেওগनि বাজেটাव मा मोनसे रादाय दङ। पलाशबारी आरो शुवालकुसि फोनांजाबनाय मोनसे दलं जागोन ब्रह्मपुत्र दैमानि सायाव। खोलाहा पलाशबारी, साहा शुवालकुसि। बे इनिफ्राय दिल्लीयाव मोनसे कालचारेल प्रजेक्ट जागोन। कालचारेल कमप्लेक्स प्रजेक्ट नङा, कमप्लेक्स जागोन। मानवीयतार स्वार्थत गुवाहाटीर पाहारत भूमिहीन बाखिन्दाक पट्टा दियार घोषणा मुख्यमंत्री। गाहाय गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि हाजोआव जाय गोबां मानसिया न' लुनानै आगोलनिफ्राय दङ बिसोरनो हानि पाट्टा होनाय जागोन बे खोथाखौ बुंदों। मानबतानि हिउमेनिटिनि खाथिराव बे खामानिखौ मावगोन होनदों। बेनिफ्राय माटिर पट्टा भूमिर अधिकाराव कथा कोवा बाजेटखन फाल लागिसे। अखिल गगैयाबो बेखिनियाव बाख्नायदों अजन्ता नेवगनि बाजेटखौ जे बेहाय हानि पाट्टा होनाय आरो हानि मोनथाय होनायनि बाथ्रा दङ। बे मोजां जादों। बेनिफ्राय जाबाय भरतनर आचरणत क्षुब्ध स्वास्थ्य मन्त्री महन्त। भरतनरनि जि आखु दिन्थिनाय आयनाफादाव बेहाव स्वास्थ्य मन्त्री सावस्रि मन्त्री केशव महन्तआ गोजोनाखै, खुद्रिनाय फोरमायदों। इनिफ्राय मैराबारि कुख्यात ड्राग्स माफिया आसादुल गुलिबिद्ध। मैराबारि होननाय जायगायाव सासे नटरियास ड्राग्स माफिया दंमोन। बिनि मुङा आसादुल आरो बेखौ मैया गुलि गावदों, थैयाखै, जखम जादों। बिनिफ्राय अर्थनैतिक समीक्षा 2020-2021 उद्वेगजनक तथ्य। राष्ट्रीय गड़तকৈ दिनक दिने पार्थक्य बृद्धि पाइছে राज्यर जनमुरी आयर। 43,000निबो बांसिन, प्राय 44,000 रां खम जायो। सारा भारतनि साफा मानसिनि आयनि रुजुनायाव आसामनि मानसिनि आया। बिनिफ्राय जाबाय जे बलिउड टीवी धारावाहिक जनप्रिय अभिनेत्री सुरेखा सिक्रीर जबानाखन। सासे मुम्बाइ फिल्मनि हिन्दी फिल्मनि फावखुंग्रि गोदोनि दा बुरिबाय। बिनि नामा सुरेखा सिक्री। बिया रुंसारि जालांबाय, दुखु फोरमायबाय। जार्मानी बेलजियामत बानत मृत्यु 126 जन। बिराद दैबाना जादों जार्मानी बेलजियामाव आरो बेहाय गासै 126 मानसि थैबाय। इउरोपर चारिदेशत भयाबह परिस्थिति, सन्धानहीन 13 जन। इउरोप हादोरमानि गंब्रै हादोराव बिराद गाज्रि हालोद। गोमानानै दङ 1300 मानसि। बेनिफ्राय जाबाय अखम चिकित्सा महाविद्यालयলৈ युवराज सिंह फाउन्डेशনৰ 100খন बिसना। युवराज सिंह এই যে क्रिकेट गेलेग्रा, बिथाङा आसाम चिकित्सा महाविद्यालय तारमाने डिब्रुगड़ बेहाय
जौसे खान बिसिना दान होदों बेनिफ्राय जाबाय अनिल देशमुखर 4.2 कौटि सम्पत्ति बाज्याप्त इदिर अनिल देशमुख होननाय सासे फालांगि थगायसुलाबो बिनि 4.2 कौटि थाखानि सम्पत्ति बाज्याप्त खालामदों सोरखारा। बेनिफ्राय जोङो दस्रा रादाब बिलाइयाव थांसै बे नियमिया बार्ताखौ फोजोबबाय दे सेन्टिनेल रादाब बिलाइ बेहायबो बे रादाबफोरानो दङ बांसिन बे माबा मा होनो बाजेटनि रादाब अब्लाबो नैबेहाय मोनसे होदों तालिबान्स नेक्स्ट स्टप काबुल काश्मीर एन्ड केराला। तालिबाना खालि आफगानिस्तानावल' काबुलावल' गोजोमनानै थानाय नङा बिसोरो काश्मीराव हाबफैगोन केरालायाव हाबफैगोन भारतखौ उसाव बादाव खालामगोन असान्ति खालामगोन नैबे बाथ्राखौ जों मिथिनांगौ। बेखायनो जों दानो तालिबानखौ होबथानायनि राहा लानांगौ बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय बाजेट इज फर वेलफेयर अफ दारिद्र नारायण चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया अजन्ता नियगनि बाजेटखौ बुंदों बे बाजेटआ वेलफेयर अफ दारिद्र नारायण गोरिब गुन्द्राफोरनि मोजांनि मंगलनि थाखाय बे बाजेटआ बे इनिफ्राय सेक्स सॉर्टेड आर्टिफिशियल insemination proposed move to produce more cows than bulls। जोंनि गिबि मन्त्रि शर्माया मोसौनि बेलायाव ओरैबादि बुंदों जे दामब्रा मोसौजों जोंहा खामानि जाया आजिखालिथ' ट्रेक्टरजोंसो हालेवसोबो नालाय दा दामब्रा मोसौफोरखौ बेदरनि थाखाय फानहरोसो होमबा जों दामब्रि जोनोम होनांगौ दामब्रा जोनोम होनाङा आरो बेखौ साइन्टिफिकेलि हायो बे खोथाखौ बुंदों। इनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय क्लाइमेट चेन्ज चौपाल इज मेघालयास निउ इन्टारभेनसन। क्लाइमेट सोलायदों आरो मेघालयाव बेयो जों मिथिनांगौ खोथा जोङो बे हालोदाव माबोरैहाय थांनानै थानो हायो मोजाङै बा मा राहा लानो हायो बेखौ होबथानायनि बेखौ मिथिनो हागोन। चाइनिज फेक्टरिज बिकामिं किलिं फिल्ड्स इन बांलादेशआवबो चाइनानि बा चाइनिज मानसिनि फेक्टरि दङ बेफोर नाथाय दा मानसि बुथारग्रा थिलिसो जानानै फैदों माबा एक्सिडेन्ट जालाबाय थायो मानसि थैयो बेखौ होनदों आरो। In internet age white look for pigeon SC on bail delay। जे सुप्रीम कोर्टआ बै जे माबा बेल लेट जानाय बे बेल लेट जानायनि बेलायाव जामिन बेल लेट जानायनि बेलायाव बुंदों जे इन्टारनेटनि मुगायाव मानो आरो फारौनि माबायाव गोदोनायाव खानानै माबा हरनांगौ रादाब बिलाइ बे आरो दे जोङो बेखिनिखौनो फरायबाय माबानिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय दा थांनोसै जोङो बांला पेपार जुग संख'आव बेहाय दङ कोविड गरय बाजेट संकटे पासे सरकार 566.20 कोटी टाकार घाटी बाजेट पेश माয়ের অন্তর থেকে বাজেট প্রস্তুতের দাবি অজন্তার। যে অজন্তা जोंनि रां मन्त्रि आरो बियो आइजो आरो बे मैया बाजेटखौ दैखांनाय समाव रानबावजाखौ दैखांनाय समाव बुंदों जे आङो बिमा जानानै बेखौ बिमानि गोरबोनिफ्राय दैखांदो बेनिफ्राय सिद्ध जेथा भयशून्य उच्च जेथा सिर फरायबासो बुजिसिगोन बांला राव बारा हमनो हालायलाङा। सिलचर सिरियाखाना हाइलाकान्दी सिविल 100 बेडेर नया हास्पाताल रादायाव दङ बे बाजेटआव सिलचराव सिरियाखाना बानायगोन इनिफ्राय
हाइलाकान्दियाव मोनसे सिभिल हस्पिटाल बेहाय 100 खान 100 बिसनानि हास्पाताल आरो नाथाय बेहाय मख'नाय गैया बाजेटआव उल्लेख नै करिमगन्ज मेडिकेल कलेज करिमगन्जआव मेडिकेल कलेज जानो गोनां नाथाय बेखौ रायखाङाखै 1 टाकाव करना सापिया बैप्लबिक बाजेट अर्थमन्त्री हिमन्तआ बुंदों बाख्नायनानै जे थाइसे थाखा टेक्स जाबसिना हलासिनो जोंनि आइजो मन्त्रि अजन्ता नेवगा बिराद मोनसे मोजां बाजेट रांबावजा दैखांदों बेनिफ्राय निर्वाचनी प्रतिश्रुति पूरण माइक्रो फाइनेंसर ऋण मुकुबेर घटना बाजेटे माइक्रो फाइनेंसआव जि दाहार लानाय आइजोफोरनि दाहारखौ रेहाय होनाय बे खोथाया बे बाजेटआव एसे दङ बा गोबाङानो माबाखौ होनांगोन दाहारखौ सुख'नांगोन नाथाय बिनि बदलै बेसेबां 25,000 रेहाय मोनगोन बे रोखोम होननानै बुंदों बेनिफ्राय नैबे मोनसे जयललितार राज्येर देवाले ममता दिदिर मध्य आम्मा के खुद से तमिलनाडु ते ममता बेनार्जिया तमिलनाडुआव थांदों आरो बेहाय तमिलनाडुनि मानसिफोरा बे माबानि जि जयललिता बेखौ आम्मा होनो दा बे आम्मानि माबानि जेरै ममता बेनार्जिनि एखौ दिदी होनो बे ममता बेनार्जी दिदीनि सेहेरायावनो आम्माखौ बा बिमाखौ नुदों बे खोथाखौ बुंदों जों बेखिनिखौनो फरायबाय बेनिफ्राय जों थांनोसै दाना असमिया खबर बेहाय असमिया खबराव दङ जे सर्वे भवन्तु सुखिन मुख्यमंत्री हिमन्तर सपनक नतुन गति दी अजन्ता नेवगर बाजेट बेनिफ्राय बेहाय बे संस्कृत श्लोक बेखौ आरो आं रावस्लायनो हाया सर्वे भवन्तु सुखिन बयबो गोजोननाय मोनगोन बयबो सुख मोनगोन बे ओंथि जाखागोन बेनिफ्राय गलाघाट धेमाजि मरिगाव बङाइगाव तामुलपुराव मेडिकेल कलेज गोदान मेडिकेल कलेज जागोन बबाव जागोन बाजेटआव बियो दैखांजादों प्रस्ताबसो होदों आरो थांखि दैखांदों गलाघाट धेमाजि मरिगाव बङाइगाव तामुलपुराव बे गंबा मेडिकेल कलेज गोदानै लुनांगौ होननानै बाजेटआव बुंदों बेनिफ्राय गुवाहाटी बे जाबाय मत नालागे भैक्सीन लागे स्लोगान उत्ताल हदन अध्यक्षर हदन स्थगित घोषणा जे बोरैबा रोखोमनि खोथा बुंनाय जादों आसाम आयेन आफादाव आसामनि सोरखार बिजेपिनि थिंजायनिफ्राय जे जौखौ माबा न' राननानै हैगोन होननानै दा बे बेलायावनो बेरेखा हान्जानिफोरा बेखौ बेरेखा खालामदों ओरै बुंदों जे जौ नाङा जोंनो भेक्सिन नांगौ जौ नाङा मानसिनो भेक्सिनसो नांगौ आरो बिदि होख्रावलायबाय थानायावनो सहायनो हायैनि आसाम आयेन आफादनि स्पिकार बिश्वजित दैमारिया बे आयेन आफादखौ 3 बाजिसिम दोनथ'नो गोनां जादोंमोन बेनिफ्राय সাংবাদিকৰ পুত্ৰ কন্যাৰ কৃতিত্বৰ বাবে জনসংযোগে দিব 30-50,000 बे सांबादिकफोरनि मोजांनि थाखाय सांबादिकफोरनि फिसाला फिसाजोफोरनो बे 30निफ्राय 50,000 रां अनसुंथाइ होगोन बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय मोनसे जाबाय मा प्रस्तुतिमूलक मेचर पूर्वे दारहामत अनुशीलन आरम्भ टीम इन्डिया जे मेचखौ गेलेनायनि सिगांनो दारहाम आफ्रिकानि आरो बियो बहाय टीम इन्डियाया प्रेक्टिस खालामदों बेनिफ्राय पाकिस्ताननि बिरुद्धे खेलाथ' हदाय रोमान्चकर भुवनेश्वरा बुंदों जोंनि क्रिकेटार सासे क्रिकेट गेलेग्रा बिथाङा बुंदों मा पाकिस्ताननि बेरेखायै क्रिकेट गेलेनायानो जा बा मा गेलेनायानो जा बे जेब्लायबो मोनसे रोमान्चकर जायो बेनिफ्राय
অলিম্পিকত অংশগ্রহণের সুযোগ লাভ ভারতের টেনিস খেলুৱৈ সুমিত নাগালৰ অলিম্পিকआव गेलेनो मोनगोन जायगा मोनबाय भारतनि टेनिस गेलेग्रा सुमित नागाला बे इनिफ्राय मोनसे रादाब लिटन दासर हट'गिरि बांलादेशर जयलाभ बांलादेशआव लिटन दास होननाय सासे क्रिकेट प्लेयार दङ बियो सेन्चुरि बुदों आरो बेजोंनो बांलादेशआ देरहानो हादों बे खोथाखौ बुंदों इनिफ्राय बुंदों मा अलिम्पिकत अंश लब टेनिस तारका नभाक जक'भिचे अलिम्पिकआव बाहागो लागोन टेनिस गेलेग्रा सुपारस्टार नभाक जक'भिचआ इनिफ्राय प्रयोजनर हकीत 2टा स्वर्ण पदक देरहाजायोब्ला हकीयाव 2 सना मेडेल माने बान्था हिसाबै होनो हागौ बे खोथाखौ बुंदों जोङो असमिया खबरनि रादाबखौ बेखिनियावनो दोनबाय दानिया फैदोनि जोङो दैनिक जनमभूमि बेहाय दङ रादाबा जे बाजेटनिया ओरै होनदों नाय कोनो अतिरिक्त कर आरो वित्तीय बोजा मोनबो उफेरा कर गैया टेक्स गैया आरो रांखान्थिनि बोजा गैया जनमुखी आसननि राज्यर बाजेट बे अजन्ता नेउगनि मैया दैखांनाय जि बाजेट बे बाजेटखौ जनमुखी बा पाब्लिक वेलफेयारनि होननानै बुंदों बेनिफ्राय शिक्षा खण्डर उत्तৰণৰ বাবে बाजेट उल्लेखनीय पदक्षेप जे सोलोंथाइ बिफाननि जौगानायनि थाखाय बाजेटआव गोबां राहा लानाय जादों बेखौ होदों गासै मोनद' बेहाय लिरनाया नोंथांमोना पेपारखौ बायनानै फरायब्ला नुसिगोन मिथिसिगोन आं आरो एहाय फरायनो सम मोननाय नंलिया बिनिफ्राय होनदोंमा लकसानर दहाय दि देखर सम्पत्ति बिक्री करिसे मोदी सरकारे लकसाननि दहाय होनानै लकसान जाबाय एहायबो लकसान पेपारावबो लकसान रेलावबो लकसान एर'प्लेनावबो लकसान होननानै जे रेलनि बेलायाव 15 खान रेल फानबाय आरो 50 स्टेशन रेलवे स्टेशनखौ लिजाव होबाय प्राइवेट मालिकफोरनो आरोबाव माबा माबि फानबावगोन बेखौ सोंखारिदों रेलर भूमिय व्यक्तिगत खन्दक दियार सिद्धांत रेलनि जि हा सम्पत्ति बे हा सम्पत्तिखौबो व्यक्तिगत माहाजोनफोरनो होनो ओंखारदों बे मोजां नङा देशनि थाखाय जे बेखिनिखौ जोङो प्राइवेट जोबथारनायाव दङ दैनिक असमाव दङ रादाबाव जे उन्नयन दीर्घमेयादी आसनि बाजेटत देखा नापालु बेरेखा हान्जानिफ्राय बुंदों निनालकान्ति डक्टर बे बुंदों मा जे जि बाजेट बे बाजेटआव लं टार्मनि गोलाव सम लानाय आसनिया मोनबो जौगानायनि आसनि नुनो मोनाखै लं टार्माव आरो लं टार्म थायो शर्ट टार्म थायो गुसुं आरो गोलावनि नाथाय बेहाय लं टार्मनियाव गोलाव समनियाव मोनबो मोजां आसनि नुनो मोनाखै बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय प्रत्याह্বানৰ মাজতে বিকাশৰ लक्ष्य जे हेंथा हेंथायाथ' थाखायो बेरेखाया थाखायो बेनि गेजेरावनो जौगासारनि नोजोर बे 1,07,000 कोटिर बाजेट प्रस्ताव मुख्यमंत्रीर सपन सार्थक करार चेष्टा वित्तमंत्री अजन्ता नेउगर 1,07,000 कोटि टाकानि बाजेट प्रस्ताव आरो जि जोंनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मा बेनि जि सिमां नुनाय बे सिमां नुनायखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि आइजो राङारि बिफाननि मन्त्री अजन्ता नेउगा बे बाजेटखौ प्रिपेयार खालामदों होननानै बुंदों आरो बेनिफ्राय बेरेखा हान्जानिफ्राय ओरै बुंदों जे हतकाजनक बैखम्यमूलक अबास्तबिक अजन्ता नेउगनि बे बाजेटआ मैया दैखांजानाय बाजेटआ निराशा गोनांसो जेबो आसा गैया बेनिफ्राय बेहाय बासिख्ल'नाय दङ बैखम्य बेनिफ्राय बियो रियेल नङा मोगथां नङा बे सिमांसो
बिदि बुंदों। बिनिफ्राय होनदों मा डिब्रुगढ़ आरो एजन सा श्रमिकर किडनी बिक्री डिब्रुगढ़नि सासे साहा बागानाव मावग्रा लेबारा गावनि किडनीखौ फानदों बै किडनी दालालफोरनि गिला दालालफोरनि आखायाव गोग्लैनानै बिनिफ्राय जोंनि आखायाव नैबे रादाब दंबावो हकी फाइनेल अनुष्ठित নহ'লে दुटा दलলৈ स्वर्ण जे हकी खेलायाव जुदि फाइनाला जाहैयाबा फाइनालाव जाय दोलो मोननैया गाखोहैनाय बिसोरनो मोननैबो दोलोनो सनानि मेडेल होनाय जागोन बेहाय रोखा जाबाय खोथाया। बेनिफ्राय नेशनेल राइफल एसोसिएशन अफ इन्डिया सभापति रनिन्दर सिंह आसाबादी नेशनेल राइफल एसोसिएशननि जि आफादगिरि रनिन्दर सिंह बिथाङा गावनि दोलोखौ लानानै गावनि हादोरनि जि गावग्राफोरनि दोलो राइफल गावग्रा बिसोरखौ लानानै जोबोद आसाबादी बुंदों मा 17 पदक जयर सम्भावना आटाइतকৈ उज्जवल सिलाइ गावनायाव देरहागोना जोबोद रोखा बे खोथाखौ बुंदों। बिनिफ्राय बुंदों मा लाभलिना सानु खुबेसा लाभलिना आरो सानु बे सानुआ मैया सौहैबाय लाभलिनाया दाखालिनो सौहैदों जे बिसोर सानैखौ माबादों बरायनाय बा हामलायनाय बावदों आरो इनिफ्राय मोनसे रादाब बेहाय 2 घन्टार भितरते धर्षणकारि आकाश आली ग्रेप्टार जेनाहारि खालामनाय सासे दुथां आकाश आली बेखौ 2 घन्टानि गेजेरावनो पुलिसफोरा हमनो हादों बे जोबोद मोनसे हाफुंनाय। दिनैनि जि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि मैखोम बा गाहाय रादाबफोर फरायनाय बेखिनियावनो फोजोबबाय। जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय मोजां मोननाय हामलायनाय बावनानै एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।